आंबो बिराद खिनो बायो जों खिनो रोङा नालाय बाथरुमाव फैबाय दुगैखांबाय नै आंना बेडरुमा बेनो लोगोफोर दिनै हराव आङो बेयावनो हरसे उन्दुबाय ओरै टिभि दं बेवहाय टिभिया बरियाथार माथो देखायनाय दिनै हराव बावनो हरसे निउस नायबाय आङो दिनै हराव एसे रागा जोंनानै खापनै लागायदां क्लिनिक प्लास दुगैग्राबो दंखायो सेम्पु आलमारि गद्रेज मा दंथाय सिङाव बेडरुम आरो बरियाखा नै गोदोनि बायदि टेलिफन दंलायलायोलै माबा जाबा रुमाव अर्डार हरनो हायो आरो जानाय लोंनाय बायदिसिना बेजों बाहेरायाव थांसै गाहायाव थाव फुनग्रा बावबोदोंलै थाव लायनां पासटालायावसो दं बोथोरा गाज्रिलै बिराद बार फैदों बाहेरायाव ओंखारबोबाय फाइनालि बोथोरा गाज्रिथारलै लोगोफोर दिनै अखा हानो नागिरदों नै थाव फुननो लांफैदां दखानानो गुवाहाटी फाइनालि फैफिनबाय आङो रुमाव one floor two floor three floor diamond four floor भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लागासिनो दं